खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि बर'फ्रायसा आफादनि जर'खा थान्दै जुथुम्माखौ साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जागोन आरो बे हाबाफारि खुंफुंनायाव दुलाराय बर'फ्रायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांगिरिनि गेजेराव माखासे बाथ्रा फोरमायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दिपेन बर'आ फोरमायदों दि बे थान्दै जुथुम्मायाव गासै 1500 थान्दैफोरा आसामनिफ्राय गुबुन गुबुन मुलुगसोलोंसालि फरायसालिमा आरो जिल्ला दखरा आरो इउनिट कमिटि बिथांमोना बाहागो लाफैगोन। बेनि गेजेरजों गलाघाटआव जाखिनि थांखि लानाय जादोंमोन बे थांखिफोरनि बेसेबां बिबां मावफुंनो हाखो आरो बेसेबां आद्रा थानाय रिसोलुसन दं बेखौ सावरायनाय जागोन होनना फोरमायो। गासै 1500 थान्दैफ्रा गासै आसामनिफ्राय गुबुन गुबुन इउनिभार्सिटि कलेज आरो जोंनि जिल्ला आनसलिक आरो इउनिट कमिटि बिथांमोना बाहागो लाफैगोन। बिनि गेजेरजों जोंनि थांनाय गलाघाटआव जिखिनि थांखि लानाय जादोंमोन बे थांखिफोरनि बेसेबां बिबां जोङो मावफुंखो आरो जिखिनि आद्रा जोंहा रिजोल्युसन दं बिनि सायाव जोङो पर्यालोचना खालामगोन, रिभिउ खालामगोन। आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि आबुं मावफुंनायनि थाखाय जा स्ट्रेटेजि आरो पलिसि लानांगौ बेनि सायावबो सावरायनाय जागोन। फारसेथिं बर' गोजोन गोरोबथा बिटिआर गोरोबथानि आबुं मावफुंनायनि थाखाय जिखिनि परिकल्पना जिखिनि जोङो बेयाव स्ट्रेटेजि जोङो लानांगौ बा पलिसि लानांगौ बिनि सायाव बे थान्दै जुथुमाव 1500 जिखिनि जोंहा डेलिगेट्सफोर थान्दैफोर फैगोन बिथांमोना बेयाव बाहागो लानानै बिथङै सावरायगोन। आरो बिटिआर गोरोबथा बायदियै गामि थिसननांगौ, एनडिएफनि आद्रा थानाय जेंनाखौ सुस्रांनांगौ। बेनि अनगायैबो बर' हारि दानायनि थाखाय आरो आद्रा थानाय बर' एकर्डखौ मावफुंनांगौब्ला सानै एमपिनि गेजेरजोंनो आरो आसाम सरकारखौ नारसिननायनि गेजेरजोंनो मावफुंनो नाजानांगोन। बेनिखायनो बर' हारिनि थामोनथा, रैखाथि, सनमान आरो जोंनो मोनसे आबुं मोनथाय एबा रायजो नांगौ बेखौ लांनायानो दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबै थांखि आरो बे थांखिखौ लानानैनो जों खामानिखौ मावदों आरो गाबोन सुजित नार्जारिनि मुंख्लं सान बे सानखौ जों 5000 रायजो राजाफोरनि बाहागो लानायजों गाजा गोमजायै मोजाङै खुंफुंगोन आरो मुंख्लंफोरनो मान बावगोन होननानै दिपेन बर'आ खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायो। आरोबाव दिपेन बर'आ खौरांगिरिफोरनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। बर' फरायसा आफादनि जर'खा थान्दै जुथुम दिनैनिफ्राय गाबोनसिम साननैनि हाबाफारि लानाय जादों। दा गाहायै बे मोनसे जोंहा मिड टार्म माने स्पेशल डेलिगेट सिटिं आरो बेखायनो दिनै दा मोनाबिलि 4टा बाजियाव 4 बाजिनिफ्राय जोंनि थान्दै जुथुमा जागोन। गासै 1500 थान्दैफ्रा गासै आसामनिफ्राय गुबुन गुबुन इउनिभार्सिटि कलेज आरो जोंनि जिल्ला आनसलिक आरो इउनिट कमिटि बिथांमोना बाहागो लाफैगोन। बिनि गेजेरजों जोंनि थांनाय गलाघाटआव जिखिनि थांखि लानाय जादोंमोन बे थांखिफोरनि बेसेबां बिबां जोङो मावफुंखो आरो जिखिनि आद्रा जोंहा रिजोल्युसन दं बिनि सायाव जोङो पर्यालोचना खालामगोन, रिभिउ खालामगोन। फारसेथिं बर' गोजोन गोरोबथा बिटिआर गोरोबथानि आबुं मावफुंनायनि थाखाय जिखिनि परिकल्पना जिखिनि जोङो बेयाव स्ट्रेटेजि जोङो लानांगौ बा पलिसि लानांगौ बिनि सायाव बे थान्दै जुथुमाव 1500 जिखिनि जोंहा डेलिगेट्सफोर थान्दैफोर फैगोन बिथांमोना बेयाव बाहागो लानानै बिथङै सावरायगोन। जे बिटिआर सुक्तिखौ आयेननि मर्यादा होनांगौ, सुक्ति बायदियै इनफ्रास्ट्राक्चार इनस्टिटिउसन गायसननांगौ, सुक्ति बायदियै गामि थिसननांगौ सोसननांगौ आरो सुक्ति बायदियै एनडिएफनि जिखिनि आद्रा थानाय जिखिनि इस्युफोर दङ बेखौ रिजल्भ खालामनांगौ। दा बेनि अनगायैबो एमपि बिसायख'थि थांबाय आरो गुबुन गुबुन सामाजिक माखासे थासारिफोर जोंनियाव आथिखालाव सोलिनायखौ जों नुदों। दा बेखायनो राजखान्थियारि जि मोनथायनि जि बाथ्रा बे बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो बेयाव मोनसे रिभिउ पर्यालोचना खालामगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि समाव पलिटिकेल राइट्सखौ लानानै जोंनि जि मोनसे इनिसियेटिभ दङमोन जे माहारिखौ मोनसे स्टेबल पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों बर' हारि दानायनि थाखाय जि खामानि मावनांगौ जोङो दिनै दिल्लीयाव 2 एमपि मोनबाय, सासे रायजो सभायाव सासे लक सभायाव। आद्रा थानाय बे बर' एकर्डखौ मावफुंनांगौब्ला बिथांमोननि सानैनि गेजेरजोंनो आरो बिटिआर काउन्सिल आसाम सरकारखौ नारसिननायनि गेजेरजों बा बिथांमोनखौ जोङो प्रेसार होनायनि गेजेरजों जों मावफुंनांगोन। भारत सरकारखौ प्रधान मन्त्रि गृह मन्त्रि गोदानै दायित्व लादों बिथांमोनखौ जोङो लोगो हमनानै आद्रा थानाय इस्युखौ जोङो रिजल्भ खालामनांगोन। दा बेखायनो बर' हारिनि थामोनथा रैखाथि, बर' हारिनि आत्मरैखा आत्मसन्माननि जि बाथ्रा
आरो बिटिआर बेखौ फुल फ्लेजेड मोनसे इमप्लिमेन्टेशननि गेजेरजों फैबाय थानाय समाव जोंनि जि आल्टिमेट जि मोनसे एजेन्डा जि मोनसे जोंनो आबुं उदां मोनसे जि मोनथाय बा रायजो नांगौ बे एजेन्डाखौ जोङो पर्यायक्रमे जोङो लांनायानो दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबै जि मोनसे थांखि आरो बे थांखिखौ लानानै दिनैनि समाव हारि दानाय माहारि दाफामनायनि खामानिखौ मावदों आरो जोङो माहारिनि जायखिजाया खैफोदनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि मोनसे प्राइड हिसाबै प्राइड अफ द बड' कमिउनिटि हिसाबै प्राइड अफ द बड'स हिसाबै जोङो खामानि मावदों बेखायनो सोलोंथायाव मिशन क्वालिटी एडुकेशन मुभमेन्टनि हाबाफारि दङ बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज ड्राग्सनि आथिखालाव हिउमेन ट्राफिकिं गोबां समाजारि जाथायफोर जादों बेखौ जोङो बन्द' खालामनांगौ बड' मादार एस'सिएशना दिनै मैखोमै खामानि मावगासिनो गोबां माखासे बेबायदि बिथिं दङ आरो नैबे जि माने जुथुम थान्दै जुथुम दिनै जागोन गाबोनो सुजित नार्जारिनि माने मुंख्लं सान बड'लेण्ड मार्टियार डे आरो बे मार्टियार डेखौ जोङो गसाइगावनि जि जायगायाव जोङो खुंनो नागिरदों जे जमदुवाराव बेयाव गाजा गोमजायै 5,000 रायजो राजानि बाहागो लानायजों जों गाबोनो मोजाङै जों खुंफुंगोन मुंख्लंफोरखौ मान बावगोन आरो बे जि मुंख्लं सान बेखौ मोनसे इउनिटिनि सान बेखौ मोनसे प्रस्पेरिटिनि सान हिसाबै जोङो लादों दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि जेसेबां गाहाय नेहाथारि आफादगिरि बिथांमोन दङ आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोनखौ जोङो गाबोन हांख्रायदों आरो बिथांमोननि प्रेजेन्सआव बिथांमोना जेखि फिल्डआव मावा मानो जेखि हान्जायाव थाया मानो जेखि दिगाव थाया गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट ओबिएस एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरो सार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक इएनटि सार्जारि डिपार्टमेन्ट अप्थमोलजिस्ट सार्जिकेल गेस्ट्रोएन्टारोलजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट डार्मेटोलजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फेसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलॉजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलॉजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्सरे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेमोरियल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।